हादरसा नाङैनो बिसायख'थिनि बिजाथिलाइ गथायनायनि बुब्लि बिया बिजाथिफोरा गावफा गावनि नमिनेशन बिलाइ गथायदों। दिनै रोजा रोजा मददगिरिफोरखौ लोगोआव लानानै बिजाथिलाइ गथायनाय हानजा सुरनाय दिखुनो बिश्वजित दैमारिया। बिजेपिनि मददगिरि आरो बिपिएफनि मददगिरिफोरखौ लोगोआव लानानै बिश्वजित दैमारिया गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबनिफ्राय बिश्वजित दैमारिया गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। तामुलपुर ओनसोलनि जौगाथायनि मोन्थोर लानानै रायजोफोरनि सिगाङाव भट बिनो थांगोन बिश्वजित दैमारिया। सासे दिनै केन्डिडेट हिसाबै आंनिफ्राय माने गाहाम हामलायनाय बावहरदों केन्डिडेट हिसाबै। बाखिथ' दा दावहा माने भटनि दावहा, गतिके रायजोनि खाथियाव जों थांनांगोन। दा रायजोनि खाथियाव जों मा मेसेज लानानै थाङो आरो बेवहाय रायजोआ सोरनिखौ मोजां मोनो। ओंखायनो अलरेडि बुंबाय आंनि मेसेजआ जौगाखांनायनि, आंनि मेसेजआ बिटिसि सरकारनि दारै माने तामुलपुरखौ जौगाखांहोनाय आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दारै एनडिए सरकारनिफ्राय तामुलपुरनि जौगाखांनाय। जोंहा दिनै तामुलपुरा जिल्ला जाबाय, नाथाय अफिसफ्रा आदालता जाजोबाखै, बेखौ आहा खालामनांगौ। दिनै जा मेडिकेल कलेज जाबाय, बेखौ जों जाहाथे फैगौ बोसोरावनो एकाडेमिक सेसनखौ आरम्भ खालामनो हायो। जोंहा दिनै मडेल कलेज दं, नाथाय न' बां लुनाया जाजोबाखै। गतिके बिनि थिखादारखौ जुदि माने आयेनगत भाबै बे मावनांगौ मावाखैबा ब्लेकलिस्ट खालामनानै गोदान थिखादार लागायनानै बोसोरसेयाव न'खौ कमप्लिट खालामनानै जोङो साइन्स स्ट्रिमखौ बेवहाय आरम्भ खालामनो हायो नामा? खारन तामुलपुराव जोंहा साइन्स स्ट्रिम गैया। थ' बिनि अनगाबो आबादारिफोरनि थाखाय इरिगेसन, मानसिफोरनि थाखाय लोंनाय दै आरो बेबायदिनो माने मा होनो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय माने बोरैहाय जोङो बिसिनि जिउखौ गायसननो थाखाय साख्रि बाख्रि मोननायनिफ्राय लानानै सोब खामानियावनो बिसोरखौ माने आखा फाखा खालामनानै स्किलनि ट्रेनिं होनानै जोङो माने मोनसे कर्म संस्थापन जायखौ एमप्लयमेन्ट जों होनो हायो। बिनि खामानिखौ जों मावनांगोन आरो बिनि थाखाय आं माखासे प्लेनिं लाबाय थादों। आरो आथिखालनि मुगायाव जोङो डिजिटेल बे मुगायाव माने एआइनि दारै गोबां खामानि मावनो हायो। न'आव थानानैनो बेफोरखौ मावनो हानाय आं गासै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय माने राहा लागोन। सासे दिनै केन्डिडेट हिसाबै